खुलुमबाय। आं दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि। गासै सुबुं माहारिनिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि बैसागो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनायखौ आं बे समाव बावहरग्रोनाय जाबाय। दिनै सारा मुलुगनां COVID-19 करोना भाइरासनि थाखाय भारत हादरावबो दिनै लकडाउना सोलिगासिनो दङ आरो बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि मावनां हाबाफारि बेफोर गासैबो फावसायजोबनाय जाजोबदों आरो फैबाय थानाय जा बैसागो फोरबो फालिथाय बे बैसागो फोरबो फालिथायखौबो जोङो बै लकडाउनखौ मानिनानै सोलिनांगोन। बेनिखायनो बे बैसागो फोरबोनि थाखाय जों जा फोरबोनि मावनांगौ हाबाफारि बेखौ जिल्लानि बियाबनि गामि आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो दौरि दौसि बिथांमोनानो थानसालियाव थांनानै बे खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। बेनिखायनो आफादगिरि नेहाथारिफोरखौ गौथुमनि फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय खावलायदों। दौरि आसारि बिथांमोना थानसालियाव थांनानै आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे गोथैसि बावनाय हाबाफारिखौबो मावफुंनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो गासै गामिनि नखरारि रायजो राजा बिथांमोनखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जाबायदि बे लकडाउननि समाव जोङो सुबुं जानगाराव थानो खामानि मावनो थाखाय आं दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय खावलायबाय आरो जोङो बैसागो फोरबो होननानै गाजा गोमजा जों खालामालासेनो जोङो लकडाउनखौ मानिनानै जोङो न'आवनो थानानै जोङो बैसागो फोरबोखौ न'खरनि गासै सुबुंफोरखौ लानानै जोङो सोलिलांनांगोन आरो दिनै गिख्रांथाव करोना भाइरासनिफ्राय जों खारग'नोब्ला जों न'आव थानानैसो जों करोना भाइरासनिफ्राय जोङो मुक्त मोनगोन। आं बेखौनो खावलायनानै दुलाराय बाथौ गौथुमनि गासै बाथौआरि नोंथांमोननो आंनि गुरै खावलायनायखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।